बिथांमोनखौ आंनि दैमालु बर' ब्लग चेनेलाव बरायबाय। थ' आङो दायो दुब्लिबारियाव दंफैयो, माइ नायफैदों। आंना माइआ थारमाने रनजित जोसानो, नैबे रनजित जोसा आरोखि, ओंखारहांबाय आरोखि। नायनो हागोन नोंथांमोना नै ओंखारहांबाय नै गासिनो। बैफोराव हरख्ल' दंना, बेफोरो थारमाने दै मोनै, गायखांनानै दै मोनैनि जाउनाव जादों आरोखि गासिनो। ओमफ्राय बेयावबो नैबे बेबो बांगाल गायदोंमोन आदि, बेबो हाग्रानि थाखायनो बिदिनो जाजोब्बाय। अखा गैयाना लोगोफोर, बेनि थाखायनो रानख्रेमजोबदों। आंना ओंखारबाय नै रनजित जोसाया। ओरै दहलायाव एसे मोजां जादों, मारु मारुआवहाय रानख्रेमजोब्बाय आरोखि गासिनो।